बर्बरिक किलिं अफ आरबि दैमारि नोंथांमोना मिथिखाबाय 10 डिसेम्बर खालि जौ लोंनानै डिउटियाव थानाय फरेस्ट गार्डफोरा मैदेर फालो फैनायखौ होखारनो थाखाय कुनु डाइरेक्शन गैयालासे कुनु साना हवालासे गुलि गावनायनि जाहोनाव आरबि दैमारि नामनि सासे हिनजावसाया गुलि नांनानै जिउ जोबनाय बे बाथ्रा नोंथांमोना मिथिखाबाय। बे 10 डिसेम्बरनि बाथ्रा 10 डिसेम्बर 2002 मायथाइनि बाथ्रा बेयो बांद्राय गोबाव जायाखै आरो बे उन्दै खुदियानि बिमा मालबिका दैमारिनि गोदोनायावबो गुलि नांदों। बिथाङा थांगोन ना थाङा बेखौ दासिम मिथिथ'नाय जायाखै। थार बाथ्राखौ जुदि बुंनो थाङोबा आङो गुबुन स्टेटनि बाथ्रा बुंलिया, आसामाव ओरैबायदि मोनसे सरकारि डिपार्टमेन्टखौनो बुं अफिसखौनो बुं जेराव जेनुइनलि थिक थागै डिउटिया सोलियो होननानै बुंनो हाया। फरेस्ट डिपार्टमेन्टआथ' ओरैबायदि थार्ड क्लास डिपार्टमेन्ट जेराव माखासे ओरैबायदि साकरियाल नुगोन, ओरैबायदि माने सुबुं नुगोन दान मोनसेयाव खनसे थांनानै दान मोनसेनि सिगनेचारखौ खालामजोबना फैखायो। जास्ट दरमाल' लायो, माने जास्ट माने जाबोर जिनिर जमा जाना दं। स' बेबायदि माखासे गद्दारफोरनि थाखाय दिनै आरबि दैमारि नामनि सासे 2 बोसोरनि उन्दै हिनजावसाया जिउ जोबनांगौ जाबाय। एबसु आरसु बर' थुनलाइ आफाद बेबायदिनो माखासे गुबुन गुबुन आफादफोरा बन्दापारा जुनियर कलेजनि लांगोनायाव प्रटेस्ट डेमनस्ट्रेशन खालामदों नङा होमबा। आरो बेवहाय मोनब्रै दाबि खालामदों। बेवहाय नोंथांमोना नुगोन दिपेन दैमारि बिथाङा मा बुंदों, एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन दैमारि बिथाङा मा बुंदों नोंथांमोना थारैनो खोनाखादों। मोनब्रै दाबिखौ मोनब्रै दाबि जों बेयाव होदों। गिबि दाबिया जाबाय जे बे जाथायनि मोनसे हाइ लेभेल इनकुवेरि नांगौ। 2 नम्बरा जाबाय जे जाय दायनिगिरि बे दायनिगिरिया एरेस्ट जानांगौ, बे पानिशमेन्ट जानांगौ कुनु आइननि माने बेबस्थानि गेजेरजों जाहाथे बेयो खारग'आ। दिनै इम्तियाज आहमेद आरो सिद्धार्थ सिंहा सानै फरेस्ट गार्डखौ दिनै हमनाय जाबाय आरो बिथांमोननि गुलि गावनाय सिलाइखौ दिनै मोन्दों आरो खालि कार्टेज मोन्दों, मेगजिन मोन्दों आरो जों मिथिनायाव जौ लोंनानै बिथांमोना बे खामानिखौ मावदों आरो बेखायनो जों दिनै बिनि न्याय नागिरनानै बिजिरनाय नागिरनानै जों बे जायगायाव फैदों। थामथि दाबिया जाबाय मालबिका दैमारिया दिनै हस्पिटालाइज, बिथांखौ मोजां ट्रिटमेन्टनि बेबस्था खालामनांगौ बेखौ जों दाबि लाखिदों। 4 नम्बराव बे माने दुखुथिया न'खरनो अनसुंथाइ होनांगौ आरो मेक्सिमाम लेभेलनि अनसुंथाइखौ सरकारा माने बे खालामनानै होनांगौ। मोनब्रै दाबिनि मादाव मोनसे दाबिया ओरैबायदि जाहैबाय हाइ लेभेल इनकिउरि, माने हाइ लेभेलनि मोनसे नायबिजिरनाय नांगौ जे माबोरै गुलि गावनो मोनखो, सोरनि निर्देशआव गुलि मावनो मोनखो, ना थारैनो फरेस्ट डिपार्टमेन्टआ फेलार नामा। नैथि दाबिया जाहैबाय दायनिगिरिया एरेस्ट जानांगौ, लोगोसे साजा मोननांगौ। ओरैबायदि साजा थैजासिम जेल नङाबा फासि जानांगौ, थामहिनबा मेक्सिमाम लेभेलनि साजा मोननांगौ। बे जाबाय नैथि दाबि। आरो थामथि दाबिया जाहैबाय मालबिका दैमारि आरबि दैमारिनि बिमा, बिथाङा जिएमसिआव सिकित्साधीन जानानै दं आरो बे सिकित्साया बिनामुल्य जानांगौ, बेसेन नाङि जानांगौ आरो जोबोर हाइ लेभेलनि सिकित्सा जानांगौ, गोजौ थाखोनि सिकित्सा जानांगौ जेन बिथाङा रैखा मोनो। आरो लोगोसे ब्रैथि दाबिया जाबाय बे दुर्भाग्य न'खरनो, बे दुखुथिया न'खरनो सरकारा बिना सर्तयै मेक्सिमाम लेभेलनि हेफाजाब खालामनांगौ बेबायदि दाबि दं। बे धरनाव नोंथांमोना नुदों बेवहाय राभा स्टुडेन्ट इउनियनखौ नुदों, अल बड' स्टुडेन्ट इउनियनखौ नुदों, बर' थुनलाइ आफादखौबो नुदों आरो बेबायदिनो माखासे हिउमेन राइट कमिसननि सुबुंफोरखौबो नुदों। स' बेवहाय माखासे आफादफोरा लोगो नांनानै आरो आबाबबो दङ आरो बिदिनो गुबुन गुबुन आफादफोरा लोगो नांनानै गुबुन गुबुन धोरोमारि सुबुंफोरबो बेवहाय नुदों। नोंथांमोना जे लोगो नांनानै दाबि खालामदों जे दायनिगिरिया हमजानांगौ आरो लोगोसे हाइ लेभेल इनकुवेरि जानांगौ, एरेस्ट जानांगौ आरो लोगोसे नांगौ बादि ट्रिटमेन्ट मोननांगौ आरो नांगौ बादि थोजासे गोजौ थाखोनि अनसुंथाइ मोननांगौ बेबायदि दाबि खालामदों। स' आंनिफ्रायबो बेखौनो बुंगोन हाइ लेभेल इनकुवेरि जानांगौ आरो दायनिगिरिया थारैनो साजा मोननांगौ। आरबि दैमारि आरो बिथांनि बिमानि जि दायनिगिरि, जाय दायनिगिरि बिथाङा मेक्सिमाम लेभेलनि साजा मोननांगौ, बिना सर्तयै बिथांनि न'खरखौ सरकारा नायफिननांगौ आंबो बेखौनो बुंगोन। स' आसा खालामबाय जानो हागौ माखासे गोरोन्थिबो बुंफ्लांनो हागौ, बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय। गोजोन्थों।